Hello everyone, Khalambai लोगोफोर गोबावनि उनाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअआव आरोबाव फिन खेबसे बरायना लानाय जाबाय लोगोफोर। नै लोगोफोर दा मा दिन सोलिगासिनोलाय लोगोफोर, दुब्लि फोथाराव माइ हानाय ना, गायखांबाय, माइ ओंखारबाय, मोनबाय, दाना हानायनि दिन जालायबाय। ओंखायनो जोंहाबो माइ हागासिनो लोगोफोर। ओंखायनो आं भिडिअ खालामनो टाइम मोनाखै। न'नि खामानिया जोबनानै ग्रोब माइ हानाय जालायबाय आरोना। ओमफ्राय नै दासो जोंहा सानजौफु जागुलायबाय। दासो खामानि जोबदों आंहा न'नि खामानिया। ओमफ्राय बोराया आंखौ माबार लानानै फैथारबाय आरोना माइ हानो लोगोफोर। सान्दुं गोसायावनो नै जा जोंफबजोबखानो सान्दुंआ। नै बाहाय दै लाबाय, जलफि लाबाय, बानलु संख्रि लाबाय। दा माइ हानो बाबाथाय दसे जिरायबाथाय जलफि सिफ्लेनानै जानोसै आरोना लोगोफोर। नै जोंना न'आव ओरै थाबोबाय बै बारि सिङाव, ओमफ्राय जों ओरै बारिजों थोंजों बारस'बोबाय आरोना। नोंथांमोनाथ' मिथिखायो जोंहानि दुब्लिखौ मिथिखायोना नोंथांमोनाथ', साइथिं खाथियावसो होननानै। बोराया मोनहैबाय आंखौ गारनानै लोगोफोर। आं गिलायलाङो हाग्रा गेजेर गेजेरखाय। दुगाबो फैफादों जा डिस्टार्ब दुगाया। जाम्बा जानला मानला माबा एम्फौ नुबाबो बेखौनो बारसिनलागासिनो सैमायानो। लाबोफाबाङाना जोङो दुब्लियाव फैबाथाय, जि नुयो बिदिनो खेलायलाबायनो नागिरो आरोना लोगोफोर। थाबायख' हाला आं लोगोफोर। गगाबो मोनजोबदों, मानसियाबो अबस्था गैया, एकदम गन्थं नारथेनाय गुजुनाय। थेवबो उफाय गैया, माइ हानांगौ जायो, मावनांगौ दांनांगौ। हारसिं जानाय हारसिं मावनायसो लोगोफोरा खाफाल गाज्रि। बिहाव बिखुनजोनिबो अननायबो मोना, बिहाव बिखुनजोबो गैजाया, बोरायजों आंजोंल'। बिराद सान्दुं गोसा जादों लोगोफोर। नै थांगासिनो एसे हानोसै। हाया गगा मोननायनि थाखायनो दाखालि एसे हाखांखाबाय लोगोफोर, जोङो दब्लायनै ना मा हाखांबाय। ओमफ्राय दिनै हाबावनोसै आरोना। हाला थाबायनानै मेंखायो आङो गगा मोननायजों जाबजों एकदम। आरो दैयाबो जा डिस्टार्ब। नै गारिनि दै लाबोग्रायासो जोंनाबो दै लानाया लोगोफोर। गारिनि दै बायनायमोन आरोना, ओमफ्राय बेयावनो सुस्रानानै लाना फैबाय। ओइ दुगा फैद' लोगोफोर। अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय। नायनोबा बांसिनबाबो दिनै। आरो आंनि भिडिअखौ सोरबाफोर गोदानै नुफ्लांदोंबा लोगोफोर, अननानै आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय, लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय। नै खारलांबाय, बिराद डिस्टार्बखा बियो। दे लोगोफोर, आङो दुब्लियाव सहैग्रोनोसै ना। नै सेस अबस्था गैला, खर' साग्लिजोबखाबाय आङो लोगोफोर। हौवानि गस्ला बोराय गानलायलायबाय आंहा। नायलांबाय थादो भिडिअखौ दे लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम। नै टाइम मोना लोगोफोर, सानफ्रोमबो भिडिअ होनो सानबाबो। लोगोफोर ओइ माथिं थांखो नोङो, हाबलांखो ना माखो? नै आं बेखौ बारनांसिगोनसो लोगोफोर। दै दख'नाया थाबथाबाथाय गैखालाबो। लासैसो बारनोसैलै, दै लानाय गिलिर जाथारदों मानसिया। नै जोंहा ना सानानै दोनदों बोराया। नै नाफोरा जि गोरलै खारगासिनो ना नांदोंना नाङाखैथाय। आव अ माय गड, नै ना सादों बाहाय ना। ट्रेन फैलायबाय लोगोफोर। नाया थाथावथावथारना लोगोफोर जायगाया। बावनो ना गुरफैयो बिजावजालि मोना। आं ना गुरनो बायो लोगोफोर, ओंखायनो फैया आङो। नै ओरै गोजौ गाखोदोलाय, ट्रेन थांगासिनो। ओइलाय ट्रेन थांगासिनो, रेस्ट गैया। दावराव खर' सागुलायलाङो। नै दाना ओरै हाबहैनोसै जोंहा। बारि सिङावसो लोगोफोर जोंना, बारिनि उनावसो जोबनायावसो। मेंग्लिजोब्बायलाय।
माइ हानायनि दिन जालायबाय माइ हादोलाय बेस्राव बेराव जालायदोलाय थादोलाय गोजा साफा जोंनि औवा गोजा बे दैज्लां लोगोफोर आं मोनसे खोथा सानो दे दैज्लां बोथोरासो गोलावसिन जायोना मेसेंखौ दसेनो जोबनाय मोनो नङा होनदे दैज्लाङासो जा गोबाव आयु अखा जे जे जायगा थायगा लेथ्रा सानसुखुवा मानसुखुवा मेसेङाव साननैसोजों जोबनाय बायदि मोनो लोगोफोर आं मेसें बोथोरखौ गोजां बोथोरखौ नै जिबौफोर थानो हागौहाय आं थाब थाब थांग्रोनोसैसो लोगोफोर र' लोगोफोर जोंना माइ बारिया नै माइयानो गैया नागिरलायनांगौसो नायदो नै हाग्रा बंग्रा थेवब्लाबो ना लोगोफोर थेवब्लाबो जोंनि माइ बारियाव ना माइ गैया जानो हागौ मोनसे बिराद मोजां जायगा जानानै दङ लोगोफोर बिराद समायनाखा आं देखायनो लोगोफोर खनासेल' आरोखि ना थेवबो बिराद मा बुंनो आरो गोसोआनो इन्टारेस्ट जाजोबखायो लोगोफोर आं देखायनो र' माबायदि जायगा बे नै बेखौ होनदों लोगोफोरा जुम खालामनानै देखायबाय आं लोगोफोर खनासेल' आरोना बेहायनो नै ओरैजाय ट्रेन खारबोनायबा साबसिन नुगौमोन लोगोफोर नै जा समायनाखा बेखौ खाहैनो हागौमोन ओमफ्राय नैबे दैया गोथौ आरोना लोगोफोर नै जोंना माइयानो गैया नैबे दै गोजासो दैयावनो सोमजोब्बाय लोगोफोर माइया बे दैखाय एसे नायथावथाव ओमफ्राय नै ओरैजाय नायदो माइया नायदो बेखौ नायदो ओमफ्राय सोर नायलाय सोरनि गोसोआव दुखु मोना जानो हागौ लोगोफोर एफा खस्थ' गायबाय ओमफ्राय दाना फिथाइ मोननांगौ समावसो बेबायदि जाबाय लोगोफोर उफाय गैया बेखौनो बुथुमलाबायनोसै लोगोफोर जोङो बोराय बुरै सानैजों खामानि दामानि जोब्बाय नालाय दिनै सानसे बेयावनो खाथायनोसैलाय फिसाजोआबो स्कुलाव थांखांखाबाय बोराया आंखौ गारनानै थांबाय लोगोफोर बैयाव एब्रेहैबाय बे जिरायग्रा जायगा बानायसिगोन खोमा गगा मोनदों लोगोफोर गाराङानो आलदा जालायबाय आंना माथोआनो उफाय गैया मावसोमनांगौ जाबाय आङो नै गुमा गोथावबा दंना गैयाथाय बेबायदि माइ मोननाय दिनाव ना लोगोफोर एन्जर आरो गुमा गोथाव बेखौसो गोसोखाङो नङा होमबा एन्जर सायै सायै जानाय गुमा गोथाव होयै होयै जानाय उमा आयु सिलरा फाग्लाया साला जाम्बाया आंखौ बागदावलाबायदों अय थांखो गोमाबायसो लोगोफोर आंना बोराया मोदायसो ना माथाय अबे थांखो आं हारसिं थाफैनो गियो लोगोफोर नायदो सासेबो मानसि नुखाया ओमफ्राय ज' हाग्रा जोबखा गासिबो नै बाहाय जा ना दं लोगोफोर ना सारनोबा फै लोगोफोर माइ हाखांनानै जोंनाव मेचिनजों सारो जोंहा बेखौ ना मोनो बिरादनो बोराया अबाय थांखोथाय बोराया गोमाबाय लोगोफोर अबाय थांखोथाय मिथिला फन खालामबाबो हमासै अबाय थांखोलै अबाय थांखो गैला थांखोथाय नै जों दाखालि बेखिनिखौनो हादोंमोन लोगोफोर बेखिनिखौनो हादोंमोन जोङो दाखालि नै ओमफ्राय दिनै अबेखा हायथायबो गोजौआवबो दङ ओमफ्राय ओरैजायबो दङ माखौ हागोनथाय मिथिया मानसिया गोमाबायसो बहाबा थांखोथाय लोगोफोर आं दा न'आव थांफिननासो थाहैगोन थांफिननोबो गिबाय लोगोफोर आं दा हाग्रा बंग्रा लेवार जिबौ ओंखारलाबायथारोना नै हाग्रा सेराव जिरायबाय आङो दसे नेनोसै दसे अबाय थांखोथाय मनाखौ लानानै हाथ'लानो लोगोफोर बोराया नै माइआनो एसे मोनबावनांगौना लोगोफोर एसे हाबा मा बुस्थु एन्जर नै माबा एन्जर मोनलाबायबाय आं बोरै हमनो रोंनांगौ ट्रेन फैलायबाय नै नोङा ओरैजाय बहा है एन्जर नङा जाम्बा माबासो सिलरासो हाब दुगानि एन्जर नायगोन
हनै दुगा एन्जर नागिरनाया नै एब्रे जोबथारबाय नै लोगोफोर माइया एसे मोनबावनांगौ मा फुलायलानो जुखि माइया एसे मोनबावनांगौ नालाय ओंखायनो हाथ'ला जों थांफिनसैसो लोगोफोर न' आरो ट्रेन फैलायबाय जा थाबाय थानो बायोलै खोनासंनो बाथारो आं जाम्बा आयु नै नायदो हाब्ला सिब्ला जाथारो एन्जर नागिरनाया गाबख्रावसिगोनसो दुगा नै दुगा ओइ थांबाय नै ओइ जाम्बा ओइ ओरै थांबाय साफा बुजिजोबो बियो नायदो मेंनाय जाला हाथर खुबैनानै होदोलै दैयाव दुगा थांनो केन्सेल जाबाय लोगोफोर माइ हानो फैनाया थांफिनसैसो जोङो थांफिननोसैसो न'आव साननैसो थाबावनांगोन लोगोफोर मोनजोबाखै नालाय दुगायासो डिस्टार्ब खालामफैबाय जिनो न'आव थांफिनसै लोगोफोर जोङो थांफिनसै माने दसे जिरायनानै थांसै जोङो मानो होनबा हादों होननायनि दसे जिरायना थांसै खर' सानाय हाखालामोन लोगोफोर आं फैनो बाखादोंमोन आरोना ओमफ्राय बोरायाहाय माइखौ दाखालि हानाया जों हानाया सानथामसो जाबाय नालाय ओमफ्राय माखासेखौ हाजासिगोनदां सानदोंमोननो आरोखि ना ओमफ्राय गैया दाना माइयानो गोथां जोब आरो सानथाम सानब्रैसो थाबावबासो हानो मोनगोन जलफि लाबोदोंमोन लोगोफोर जलफि जानानै थांसै जोङो मिथाइ जलफि नै दुगाया खारबाय लोगोफोर बेनि नौटंकी को दुगा इधर आओ क्या खाओगे तुम अभी दुगा मिठाई खाओगे मिठाई लेके आई हूँ मैं तेरे लिए आ जाओ मिठाई खाना है आ जाओ दुगा आ जाओ इधर देखो दुगा ए फैदो दुगा फैदो लोगोफोर जों मा लाबोदोंमोन न'निफ्राय बोराया आंखौ नायहाबगासिनो लोगोफोर फैनांनायनि नै एन्जर साग्राबो लाबोला एन्जर साला सायदो गाबोन जानांगौनो मोनबाय बायो खोमा आरो दुन्दिया बानलु जलफि सिखा खासि दै गिलास दै मिथाइ जानानै थांसै दुगा दुगानो बेसे होनसै आं मेंबायना दुगा नै जाफैदो ना जानो सना जादो लाजिबावो नायदो मबाइल खेबदों होनना मिथिदों बे आंखौ फैदो मबाइल खेबनायखाय फैयाखै बे खाथियाव फैया नै मिथाइ जाम्बा बानलु नङाथ' बानलु सा लोंबाय दाखालि बानलु होजादोंना आंजों फैदो एक्टिङा नायदो मबाइल बोखारबासो फैगोन लेवारफ्रा बिराद सान्स मोनखोना माखो आंखौ अरलाबायनोलाय लेवार जाबाय लोगोफोर थांसैसो ये मेथाइ जाबाय उफाय गैया लोगोफोर बेखौनो फैथारनायनि मेंगानानै दसे जिरायनानै बेखौनो जानानै थांफिनसै जोङो मा बानदों हनै माइ बानबोदों बे लोगोफोर मा नुदों दुगा फैफिनबाय लोगोफोर न'आव थांफिनसै साननैसो थानानैसो हाफिनसै आरोना दा आरो न'आवबो माइ सौनांगौ दङ मानांगौ दङ लोगोफोर न'आव दसे जिरायनानै दा बेलासियाव माइ सौनो लांलायसैलाय आरो लोगोफोर दा अननानै आं भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर नै ट्रेनानो फैलायबाय जा दावराव आं ओंखायनो बाहाय थानो बायो लोगोफोर रेस्ट गैया ओरै न'आव थाबाबो गारिनि दावराव ओरै फोथाराव फैबाबो ट्रेननि दावराव आरोना लोगोफोर जासिबाय लोगोफोर दिनै माइ हानाय केन्सेल जाबाय नालाय ओमफ्राय जोङो माइ मिलाव थांसै आरोना माइ सौनो नै मा सम खाबाय आं माइ मिलाव थांबा मा समावबा थानो हाया आरोखि ना बिराद
गुन्दै माबायोना बिरफुङोना मानसिफोरा फांखा होनानै माइरं जावनाय आरिनाय माने बेखायनो थानो हाया आरो बिजावजालिफोरा मोसानानै एदावदों आंखौनो गावसोरखौ लादों सानदों बिसोरो बिजावजालि सासे बिबोनां सासे ओंखाम उखैबाय लोगोफोर बेलासिनि माबा मोनसे जानो लुगैबाय जाना फैसै हनै बोराया गारिजों लानांगौ लामायाव गाखोनोसै आं गारियावहाय माइ सौनानै लाबोनोसै हाय मा गलांगोन लोगोफोर नै दखान थांला लोगोफ्रा नै जा मेला दं जोंनाव थांफाजोबनोसै गारियाव जों थाबायलांबाबो आब' नेथ'नो होनो हाला नामा सोर भगबानाबो माबायदि सोरजिना गालांनायथाय बेखौनो फोयो बेखौनो फुयो बेखौनो गायो बेखौनो हायो देन्जारना लोगोफोर माइ गायनानै जानांगौआबो थांबाय थानोसै लोगोफोर जों थांग्राफोरा दखान थांग्राफोरा माइखौनो सौनो मोनासै लोगोफोर नै लाफिननांबायसो माइ सौग्रा मालिकआनो गैयानो बाजार खालामबाय एसे ओरैबो जोंबो दंहैयो मैगं थाइगं लाबाय नै ना आरि लाबाय न'आव थांफिनसै लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबनोसै लोगोफोर टाइम गैला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय